माने सिलामानि ना मोनो नै बेलाय सिलामानि ना मोनो लाय ओरै लोमजोबबाय नै ओरै लोमजोबबाय नै बिसोर बेखार सेंग्राफोर मालाय सारनाय नायग्रा सारनो रोङा ना ओरैहाय नै न'आव मानि लोमजोबबाय ओरैहाय ओरै दै जोबसै ओरैबो दै जोब देन्जार लोमसावजोबबाय ओरै नाय ओरैबो दै अखा हाबो जे हागासिनो मानि वाह देन्जार दै लोमबाय नै बिसोर नायग्रा नायाबो मोनहाबाय मासे मोनबाय बेसेबा गिदिर नै थुरि होनो नामा बिदिखौ आयौ फाग्लासो जागोनलै ओइ न' दंबावो नै बिसोरबो लोमजाजोबबाय